जाबालै फिफा फैदो थांसै अबाव ना मोननांगौ जाखो गैया मानि माथामल' मोनदों नै नों मारगौदां मानसिफ्रा खामानि मावबा ना बेदर जानो लुगैमारोदां खुदै गमारोदां लोगोफोर आहाबो दाना बिदि जालांबाय माबा हाजोआव बन थन लायबा माबा माबि जौ थौ न'आव खामानि बुरजा मेंगुलायनाय मावबाथाय ना बेदर जानो लुगैयो बोरैबा मोनलायलायो ओमफ्राय आं मिन्थियामोन नालाय ना बेदर जानो लुगैनायखौ नैबेया खामानि मावबाय थायोना जानो लुगैयो बे स्रावनथाबाथाय मालाबा समाव मोनजाया ओमफ्राय बांसिनानो जोंहा जानाय जाखाया एबारसो मिथिदों आरो आं खस्थ' मावबा खामानि मावबा ना बेदर जानो लुगैयो होननानै माब्रै माबा मोनबायदां नाखौ सारखांजोब्बाय मालायनो गथ' सासे गेलेगासिनो दङ थेनानै सारजोब्बाय नै नाखौनो मालाय बिदि जाब्रा जाब्रायाव बोखोबा मोनो सिगाङाव मोनोमोन साम' ना खनसेबो खबाइसे मोनलांदोंमोन दाना गैला मोनला जाब्राफ्रानो नै बिदिया आं गुरफैबा नै बिदिया सेस माबा गोजामोन आरो बिगा बिगि मैला लेथ्रा लुथ्रु गोजामोन बे बिदियावसो नाया थाखायो नालाय दाथ' नै साफा सिल सिल बेयावलाय मा ना थानांगौ बयबो गुरफैयो माफैयो बिदियाव ना मोनो गैला जाब्रा बोखोदों मोनखाबाय ना थोखाबाय माब्रै माबा मोनखाबाय नैबाव मासे लेलेले एम्बुसो नै जाबायलै ओइ मा बिदि जाब्रा बोखोलाबायबा मोनो नायानो जाब्रा बोखोनायजों बैजोंसो थांफाजोबगोनदां थ' गैला इलाय आरो नायबावगोन बे गैया गावना जाब्रा बोखोनायानो जाया होनबाय ओइ गथ' आयै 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 माबायदि गेलेखो आंनि फिसाजोआलाय थ' थांसै थ' नै खखासो होनबा बै खखायाव ना हाबना दं दा मावजि नायनाया ओइलाय थ' थांसै नाया मोनबाय नैथिं बेलाय नै माब्रै माबा मोनबाय फिसा फिसा सावनानै बाथोन लायबाय आं मानो लुखामोन ना ओइ मा नालाय र' नोङो बांद्राय दैयाव गेलेनो नाङा गगा मोनो ओरैफैलाय रायलायफैलाय लोगोफोरजों भिडिअ'आव रायलायफैलाय लोगोफोरजों नों मा खालामदों अबाव थाङामोन ओरै फैलाय अबाव थाङामोन दे खोन्था बुंथा खामानि मावदों मा खामानि नायदों हा बैयो हाजो गुफुंना बन गोनां मिनिदों बन रोगानानै हाद्रि गुफुंदों बन रोगानायाव नायबावबाय जानो लुगैथारदोंमोन बे स्रावनथाव बाथाव ओमफ्राय दाहाय बेदर लायदो बेदर लायना जाफै हा मासे दङ र' आङो दा बेदर लायना जाफैदो होनखाबाय ओमफ्राय थेवबो ना बाथोन मासे दंनो ओइलाय ओरै बे नाखौ नुवाखै मा ना बोरो बे मासथु हमदो दे हमदो थांबाय दा न'आव फैना ओंखाम जाखांफैबाय नै जोंहा मावजिनि फिसाला गिदिरनि ना हमनायजों अयथासार गोथाव जाखादों ना बाथोनाबो स्लिम थोरसि गंसे जाजोब्बाय आं नै आलुजों माना मुनियाजों ओमफ्राय ना बाथोन जि गोथाव जाखादोंमोन ना बाथोना नै मानसि फिसायाथ' गैया जायासै एसेल' जाबाय बिफाजों दौजालाय बिमाजों दौजालाय गावनि हारसिंखौ जायासै नै ओरैनो सुस्रांजोब्बाय सामब्राम बिलाइ दुन्दिया बानलु बेनो नोगोर गोथाव जाखादों लकेल ना गोदै आराम मासे मानैब्लाबो गोथाव मोनजायो ओंखाम जाखांनानै जोंहा बन लायनो ओंखारबोबावबाय लोगोफोर नै बिफा फिसाना ओमफ्राय नाला अबा गाखोनो मोननायखाय अबाव गाखोदों नोंलाय बाव गोदोनायाव बाबानि गोदोनायाव हारसिं गाखोखोना माखो हा सोर थिखोआ बाबा आंबो गाखोगौमोन नानि आंबो गाखोनो गाखोयो आंबो गाखोगौमोन आंबो जेखाइ लाना फैबाय नै लोगोफोर एसे ना जानो ना बाथोन जानो गुरना लांसै दहायनाथ' गोथाव जाखाथारदोंमोन थोरसि स्लिप जाजोबलायनाय जादों जि बुरजा जादों आं दा लोगो मोनबा लानोसै र' होमबालाय नागिरना लानोसै आं दा लोगो मोनबा
마 사자이시나 해봐 네 बिमा गोलैनायखौ मिनिदों नै न'आव सफैबाय ओमफ्राय नै आंनि नेया दाबो लुख'बाखै सायाखै सायनोसै एबार हो दुगैखांबाय आंबो थोरसि लथा आरि सुवाखै नै दाबो लेंख्रें फेंख्रें ओरैनो दंजोबो हरदा लखबसै आङो जिबौआनो बेसेबांबा गिदिर फाख्रा सिख्रा गुफुर गोसोम जेखायाव गाखोदों आंनाव लोगोफोर जि गिदिरनो गिलुबालु जेखायखौनो गारना खारदों नै फैफालायबावदोंसो जाहैदो फाइनालि दिनै मोनजाबावबाय नै लोगोफोर जोंहा फिथा सौराय माइब्रानि संनोथ' रोंखाया नालाय देनोल'सो रोंगौ ओंखायनो माबाबा मा होनो सोलोंबा रोंगोन खोमा ओमफ्राय सोलोंबा माने सावबा रोंगोन खोमा आं रोङा नालाय ओंखायनो सावफेरनायाखै आरो मोनजाफैबावबाय नै जोंहा गुदुं गुदुं गोथाव गोथावनो बन लायनानै ना लायनानै मेंनानै साहाफोर लोंनो लुगैयो ना मेथाइफोर जानो लुगैयो ओंखायनो आराम गोथाव मोनजाफैबावबाय नै बिखुनजोनि अननायाव आरो जि मोजां मोजां बानायखायो मालाय मा मा होयो मा मा मायोनो सावनोथ' रोंखाया बुदायखाया भइस रेकर्ड होनोसै आं दा जादो दे गोथाव